खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। नेपालाव फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम, इउट्युबजों लोगोसे मोन 26 ससियेल मिडिया साइटफोरखौ बन्द खालामबाय। इउपिपिएलआ हाग्रामाखौ जेरैबायदि रायो बिपिएफआ प्रमदखौ बेबादि राया। अनसुमै खुंगुर बर'। होखारनायखौ लानाय सोरखारनि गेदेर थांखि सिगां मिथिहोआलासे हरखाब बुलडजार लाना सिफायगोन। बिटिसि बिसायख'थिखौ लोब्बा लाना 22 सेप्तेम्बर खालि बिटिआरआव बन्द फोसावदों। गुवाहाटी नोगोरमायाव खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय। मोनसे ड्रेनाव सासे उन्दै गथ' गोग्लैलांना थैनायनि दायाव 3 सुबुंखौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। नसुं हादर नेपालाव बन्द जाबाय फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम, इउट्युब, एक्सजों लोगोसे गुबुन गुबुन मोन 26 ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोंफोर। नेपालाव फेसबुक, इन्स्टाग्राम, एक्स, इउट्युबजों लोगोसे मोन 26 ससियेल मिडिया साइटफोरखौ बन्द खालामबाय होननानै बिस्तिबारखालि फोसावदों नेपालनि कमिउनिकेशन एन्ड इनफरमेशन टेक्न'लजि बिफाननि मन्थ्रि पृथ्वी सुब्बा गुरुङा। मख'नो गोनांदि नेपाल सोरखारा नेपालाव रेजिस्टार खालामजायै गासैबो ससियेल मिडिया साइटफोरखौ बन्द खालामनो थांखि लादों होननानै मन्थ्रि पृथ्वी सुब्बा गुरुङा फोरमायदों। नेपाल सोरखारा मोनफ्रोमबो ससियेल मिडिया साइटनि थाखाय सासे सोमोन्दो गोनां सुबुं एबा मावख' थानाया गोनांथार खालामदों। रिपर्ट बादिब्ला थांनाय 28 आगस्ट खालि MOCIT आ 7 सान समनि सिमा होनानै कमिउनिकेशन एन्ड इनफरमेशन टेक्न'लजि बिफाना नेपालाव रेजिस्टार जानाय आरो गुबुन हादरनि गासैबो ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरखौ रेजिस्ट्रेशन खालामनो बिथोन होदोंमोन। बे समनि सिमाया बिस्तिबारखालि बारग'लांजासिम नेपालाव बिफानारि मावख'आव रेजिस्टार खालामैनि थाखाय फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम, एक्स, इउट्युब बायदिखौ लाफानानै गासै मोन 26 ससियेल मिडिया साइटफोरखौ बन्द खालामनो फोसावो। नाथाय टिकटकआ दासिमबो सोलिगासिनो दं। 2024 मायथाइनि आगस्ट दानाव नेपाला टिकटकखौबो बन्द खालामनाय जादोंमोन। थांनाय जुलाइ दानावसो अनलाइन थगायनाय आरो आयेन बेरेखायै रां थगायनायनि थाखाय नेपाला टेलिग्रामखौबो होबथादोंमोन। बड'लेण्डआव बारगासिनो बिसायख'थिनि बार। मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरानो गामि गामि नखर नखर खुंगासिनो गेदेर फिसा बिसायख'थिनि फोसावदिंनाय मेल मिथिं। बेनि गेजेरावनो सासेया सासेखौ सोंखारिनाय आरो अजद होलायनाय गाग्लोबनायफोराबो सोलिगासिनो दं। फावसायनानै थायाखै 17 बोसोर बिटिसि खुंनाय बिपिएफ हान्जायाबो। बिटिसिनि बारग' इएम आरो मुसलफर बियाबनि बिपिएफनि बिजाथि अनसुमै खुंगुर बर'आबो गुबुन बिजाथिफोर बायदिनो गामि गामि हाबनानै फोसावदिंनाय हाबाफारि खुंगासिनो आरो रायजो राजाफोरजों सावरायगासिनो। मिथिनो हानाय बादिब्ला अनसुमै खुंगुर बर'आ बिस्तिबारखालि हराव मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंनायजों लोगोसे देग्लायनि बिसायख'थियाव गावनि देरहानाय रोखा रोखा होननानै दाबि खालामो आरो इउपिपिएल सोरखारनि सायाव माखासे अजदफोरखौ होयो। अनसुमै खुंगुर बर'आ बुङोदि बिटिसिनि आथिखालनि मावफुं सोद्रोमा आरो इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मखौ रायजोफ्रा बजबनानै लालिया। राकेश ब्रह्मआ खुगायाव जा फैयो बेखौनो बुंलाबायो। बबेखानि इउपिपिएलआ हाग्रामा महिलारिखौ जेरैबायदि रायो आरो सोंखारियो बेबायदि बिपिएफआ प्रमद बर'खौ राया सोंखारिया। मावफुं सोद्रोमा फेरेंगा एबा रनजित बसुमतारिया बिटिसिनि हाग्रा बिफाननि थिसनथायाव बेले बेजे खालामनाय केलेंकारि खालामनाय आरो प्रमद बर'नि लेखा केलेंकारिनि सायावबो गोख्रों रावजों सावरायो बिपिएफनि बिजाथि अनसुमै खुंगुर बर'आ। रायजोआव सोलिगासिनो थानाय इभिक्सन ड्राइभ एबा होखारनाया गोख्रोंसिन जानो थांगासिनो। जायखिजाया समावनो रायजो नाङै होखारनाया सोलिगोन। रायजोनि गासैबो जिल्लायाव आरो 126 बियाबावबो सोलिगोन होखारनाया। जायखिजाया समावनो हरखाब बुलडजार लांना सिफायहैनाय जागोन। इभिक्सन खालामनायखौ लानानै आसाम सोरखारा गेदेर थांखि लादों।
दानिफ्राय आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि सिगाङावनो खौरां हरग्रोआलासेनो इभिक्सन खालामनाय जागोन। इभिक्सननि बागै दानिफ्राय सिगांग्रो मिथिहोनाय जानाय नंलिया। गोनां मुवा बेसाद आरो लाइ लथरफोरखौ बोखारना लांनायनिबो सम होनाय जानाय नङा। सिगां खौरां हरालासेनो हरखाब बुलडजार लांनानै सिफायहैनाय जागोन आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि न' बां। रिपर्ट बायदिब्ला रायजोनि बबे बबे जिल्लायाव आरो बबे बबे समस्तियाव बेसेबां आयेन बेरेखायै दखल खालामनाय जादों बेनि फारिलाइ थियारि खालामदों। बे फारिलाइ बायदियैनो रायजोनि गासैबो समस्तियाव इभिक्सन खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा होखारनायनि नटिस जारि खालामना दखल खालामग्राफोरखौ बै ओनसोलखौ नागारलांनो सम होनानै होखारनाय हाबाफारिखौ लागासिनो दंमोन। नाथाय बेबादि सिगांग्रो मिथिहोनानै होखारनायाव माखासे जेंनाफोरा नुजादों आरो दखल खालामग्राफोरा बिजिरसालियाव साफिनायाव आरो आयेननि हेफाजाब लानायाव होखारनायाव माखासे जेंना नुजादों। आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरा जाहाथे आयेनारि राहा लानो हाया आरो आयेनारि राहा लाना होखारनायखौ दोनथ'नोबो हाया बेखौ नोजोर होनानै सिगां मिथिहोआलासे हरखाब होखारनायनि बिथांखिखौ लानाय जादों। जाहाथे आसामनि दरलबसेबा हाया सन्देह खालामजाथाव सुबुंफोरनि आखायाव थाया होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। फैगौ 22 सेप्तेम्बर खालि खुंगोन बिटिसि बिसायख'थि। फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सोलिगोन बिटिसि बिसायख'थिनि भट आजावनाय आरो बेयो बेलासे 4 रिंगासिम सोलिगोन। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लोब्बा लानानै रायजो सोरखारनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ बिफाना मोनसे जर'खा बिथोन जारि खालामदों। मख'नो गोनांदि बे बिथोनलाइनि गेजेरजों आसाम सोरखारनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेटिभ बिफाना 22 सेप्तेम्बर खालि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लोब्बा लाना बिटिआर ओनसोलाव बन्द फोसावदों। बिथोन बायदियै 22 सेप्तेम्बर खालि बिटिआर ओनसोलाव गासैबो सोरखारि बेसरकारि स्कुल कलेज सोलोंथायारि फसंथानफोर आरो मावख'फोरा बन्द थागोन। बन्द थागोन बेंक, साहा बागान आरो गुबुन गुबुन सोरखारि हाबाफारिफोर। बेखौनो मख'नांगोन दि 22 सेप्तेम्बर खालि मोनसे खोलोबावनो बिटिसिनि मोन 40 काउन्सिल बियाबाव बिसायख'थि खुंगोन। देग्लाय बिटिसिआव गासै 22,57,937 सा भटारफोर दं। गुवाहाटी नोगोरमायाव साननैसोनि गेजेराव गोबां हिंसायारि जाथायजों मोगा-मोगि जानांनायनि उनाव थागिरिफोरनि गेजेराव गिनाय सोमजिदों। मिथिनो हानाय बादिब्ला गरसुक पुलिस थानानि सिङाव थानाय बाथौफुरियाव रियाज आली मुंनि सासे लाइमोनखौ खास्रि-बिस्रि बुथारदों। गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों पुलिसआ बे जाथायनि गुबै दायनिगिरि राजमिस्ट्रि रफिकुल इस्लामखौ खाबाय। सोंथि खालामनाय समाव रफिकुलआ पुलिसनि सिगाङाव रियाजआ गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन आरो रफिकुलआ गोथै सह'खौ मोनसे बस्थायाव सोनानै दैमायाव गारहरदोंमोन होननानै फोरमायथिदोंमोन। बबेखानि गरसुक पुलिस, आइएसबिटि आउटपस्ट आरो एसडिआरएफआ गोथै सह'खौ नागिरना दिहुननो नाजादोंमोनब्लाबो दासिमबो बोखांनो हाथ'वाखैमोन। कालापाहाड़नि विवेकानन्द फरायसालिनि खाथियावनो थानाय मोनसे लांदां नालायाव बृहस्पतिबारखालि सासे 5 बोसोरनि गथ'सा गोग्लैलांना थैनायजों सोमोन्दो थानाय गासै 7 सुबुंखौ गुवाहाटी पुलिसआ खादों। बे जाथायाव जिउ गोमानाय गथ'साखौ सुनित कुमार होनना सिनायथिदों। डिसिपि पद्मनाभ बरुवाया शुक्रबारखालि मोनसे खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला थैनाय गथ'सानि बिफाया मोनसे एफआइआर होदोंमोन, जेराव पिडब्लिउडीजों नायदिंजानाय भारतीय इन्फ्रा प्रजेक्ट लिमिटेड दायनिगिरि खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। बे जाथायाव हमजानाय सुबुंफोरखौ फारियै अविनाश भारतीय, कौशिक गगৈ आरो प्रसन्नजित पाठक। बबेखानि नायबिजिरनाय सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गोबां सुबुंफोरा खाजाबावनो हागौ होनना सन्देह खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।